दिनै फोसावजानाय साहित्य एकाडेमिनि राव दानस्लायनाय बा ट्रेन्सलेसनाव बान्था आवथायनो हानाय जोंनिनो बर' थुनलाइनि सासे गागि लिरगिरि राजा देबजित बसुमतारी बा बिथांखौ देबजित बसुमतारी होननाबो मिथियो। बिथाङा ओएसिस अफसेट प्रेसनिबो बिगोमा, लोगोसे गोबां बिथाङा सुजुलांबाय बिजाबफोर आरो बिथांजों दङ। सिगाङावनो नोंथांखौ हामलायथि होबाय आरो बे बान्थाखौ मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों दिनै? बान्थाखौ मोननानैथ' आसरित मोनदों, मोनथावामोन। बान्थाखौ मोननोबो लुबैनाय गैयामोन, नाथाय मोनबाय जेब्ला एसे एनैयाथ' गोजोननाय मोनगोन। थेवबो दुखुआ जाहैबाय माने बे बान्थाखौ मोननानै आं माबायदि लादों गावखौ, माने रोङाफ्रामा बान्था मोननानै मोखां होनो हाया हाया जासिगोन नामा समाजाव बा माबायाव। आंथ' सिरि सिरि थाखोमानानै सिरि सिरिसो लिरनो मोजां मोनो। बे हिसाबै माने बान्था मोननायखौ एसे उगुल फुगुल मोनदों आरो सानख'नो हायाखै। नोंथाङा बे बान्थाखौ मा बिजाबजों एसे? काबुलिवाला बाङालि बौ, बेखौ फोसावदों माबाया वर्ड्स एन्ड वर्ड्सआ। क'क्राझारनि वर्ड्स एन्ड वर्ड्सआ गावसोरनो साफायदों, गावसोरनो फोसावदों आरो पाब्लिकेसन बाङालि पाब्लिकेसन कलकातानिफ्राय बिसोर पारमिसन लानानै आङो जास्ट ट्रान्सलेट खालामनो होदोंमोन आरो ओमफ्राय आङो बिसोरनि खावलायनाय बादियै ट्रान्सलेट खालामनानै हरनानै बिसोर साफायदों। बाङालि बौ बेखौ राव दानस्लायदों बर'आव नोंथाङा। बाङालि सल'माखामोन बेयो। गोजोननाय थाबाय नोंथाङा बे बान्थाखौ मोननायनि थाखाय। आं सानो नोंथाङा मोनथावनांगौ, नोंथाङा जेरैबायदि बुंदों, मानोना नोंथाङा गोबां बिजाबफोर सुजुलांबाय, लिरलांबायबो, राव दानस्लायलांबायबो। बेखिनिया नोंथांखौ दिनै मान होनाय बा बर' समाजाव नोंथांखौ थुनलाइनि फोथाराव मान होनाय जादों। आरो माबाफोर बुंबावगोन दिनैनि समाव? बुंनांगौ जेबो गैया। जायफोरा बेखौ सायख'नानै होबाय बिसोरनो धन्यबाद थाबाय। लेखाया जादों जायाखै बेखौथ' फरायगिरिफ्रासो मिथिगौ। आंथ' जास्ट आं जेसेबां माने हायो बेसेबांखौ खालामनानै हरबाय। हरनानै फरायग्रा, सानग्रा, बिजिरग्राफोरनिसो आखायाव थाहैयो लेखाया। जों राइटारफोरनि आखायाव थाया बा ट्रेन्सलेसन खालामग्रानि आखायाव थाया। बिसोरो मोजां मोनदोंबा निस्सय मोजां जादों, आरो मोजां मोनाखैबा निस्सय जानाय नङा। आं बेखौनो बुंबाय आरो बेखिनियावनो माने बयखौबो माने आंनि एवार्ड मोननायजों खोथा नङा, जायखिजाया लेखाखौनो बर'फोरखौ आं फरायनो थाखाय खावलायो।